आङो बाथौ धोरोमाव फोथायफुनजि आरो बिनि गोनांथि जि आयदा दानानै होदों खानानै होदों बे आयदानि सायाव बुंनो लाग्रोनोसै। नाथाय बिनि सिगां नोंथांमोनखौ आं एसे गोसोआव खोख्लैना होनो नागिरदों। जोंहा जे दुलाराय बाथौ गौथुमनि जथुमा जादोंमोन सुबुंगौमा नर्थ गुवाहाटीआव, नोंथांमोना गोबाङानो गोसोआव दं जानांगौ आरो गोबाङानो बाहागो लाहैदों बेयाव, नङा होमबा? बै समावनो जोंहा जोंनि आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारिया बेबायदि फोथायफुनजि दानायनि खोथाखौ जर होदों। मा सनावमोनथाय बे सुबुंगौमाया? 17 2017आव नर्थ गुवाहाटीआव गिदिर मोनसे सुबुंगौमा जादोंमोन। बेयाव गिदिर गिदिर आलासिबो जों लिंहरनो हादोंमोन, जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन आरो जोंनि धोरोमनि सोमोन्दै गुदि खिथा मिथिनो होनाय जादोंमोन बिथांनो। नै दा बियो मोनसे बेबायदि रियेलिटि एबा मोगथां महराव महर लानायनि दिन सफैदों। बेखौ जोंनि जिल्ला गौथुमा थांनाय खै मासमान आगोलनिफ्रायनो नाजायै नाजायै मोगथां महर होबायानो, कमिटि दाबाय आरो बे कमिटिनो खामानि मावनो थाखाय गोहोबो होनाय बायदि जाबाय। बिथांमोनहा दा नै दिनै बे जि सावरायमेल आरो जेरैबायदि डेलिगेट जागोन जोंहा, बेयाव आरो गुवारै सावरायनानै बोरै मावलांबा मोजां जायो, बोरैहाय जों बिनि थांखिफोरखौ मोगथां खालामगोन, आबुं खालामगोन, मावफुंगोन, बोरै आवगायलाङोबा जों बेखौ जाफुंसार खालामनो हागोन, बेफोर खोथाखौ सावरायगोन दिनै हराव डेलिगेट्सआव। दा जों बयबो मिथिगौ, दहाय बुंथिगिरि बेखेवगिरि बिथांनि बिबुंथिनिफ्रायनो जों एसे हमनो हाखाबाय जे जोंनि हादोरावनो जा गुबुन हादोरावनो जा गोबां बेबायदि हारि माहारिफ्रा एडभान्स जायखौ बुंदों, बिथांमोनहा बेबायदि ट्रास्ट एबा फोथायफुनजि थायो आरो बेफोरनि गेजेरजों बिथांमोनहा गावसोरनि साननाय हनायफोरखौ मावनो लानाय जि प्रजेक्टआनो होन एबा मावथांखियानो होन, बेफोरखौ फारि फारि ग्रोब मावलांबाय थायो। दा जुदिबो जों गोबां बोसोर आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन, हयथ' आफा इसोर बोराइ बाथौनि गोसो एबा बिथांनि थिननायखौनो होननांगोन, जोङो जुदिबो सिगाङाव दानो हाफुङाखैब्लाबो दा आथिखालाव बेखौ मोगथां महर होनायनि लामायाव आवगायबाय। आं बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनिनो थिननाय एबा बोसोन एबा बिथांनि मोनसे माबानाय ब्लेसिं, आशिर्बाद बायदि हमनानै लादो। जाय इंराजियाव बुंनाय दं बेटार लेट देन नेभार, माने जिउआव जेबो जाथ्राबाबो एसे देरि जाबाबो जेबो नङा। आरो बिनिफ्राय सामथिं इज बेटार देन नाथिं, जेबो गैथारैनिफ्राय एसे थानायाबो बहुद। बिनिखाय जोंहा बे फोथायफुनजिया दा मोगथां महर लासिगोन। आङो साबायखर बावगोन जोंनि जिल्लानि बाथौ गौथुमखौ बे फोथायफुनजिनि मासिगिरि महरै आंखौ सायख'दों आरो माखासे मोजां सुबुंफोरखौ लानानै बडि दानानै होदों, कमिटि दानानै होदों। दा नोंथांमोना मिथिगौ, जोंहाथ' अनेक खामानि मावनांगौ दङ। सोलोंथाइ बिथिङावनो होन, आबादनि बिथिङावनो होन, साख्रि बाख्रियानो होन, बा बे आनएमप्लयमेन्ट, नङा होमबा? बोरैहाय जोङो जोंनि सुबुंफोरखौ, फोथायारिफोरखौ, सिबियारिफोरखौ एबा रायजो राजाखौ मोनसे मोजां गाइड खालामगोन। लोगोसे जों जेरैबायदि मोजां खामानि मावलांनो नागिरदों, बेफोरखौ जोङो रां रुफा थाखा फैसानि आंखालाव जाफुंसार खालामनो हायाखै। जुदिबो जोंहा गोबां मोजां खामानियानो जागासिनो दङ, थानसालि लुनाय, बहाबा हयथ' गेस्ट हाउस, जायगा एसे जानो हमबायानोसै। जेरै नोंथांमोना मिथिगौ, खैराबारियाव हिरिम्बा बाथौ थानसालि, बेजों लोगोसे गेस्ट हाउस लुफुंनायनि खामानि दङ, बा माबायाव दं